फरायसुलि थांनाय इंलिश जा क्लास खालामदोंमोन आं बेवहाय नोंसोरनो फोरोंनाय जादोंमोन प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्स दिनै आङो नोंसोरनो फोरोंनो आखायाव लादों क्लास 9-10 नि थाखाय प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स दा जाखां बिदिन्था जा खामानिया बावैसो जाखांबाय बे बाथ्राखौ फोरमायनो थाखाय जों मा टेन्स बाहायनाय जायो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स इजा सेन्टेन्स बे सेन्टेन्सखौ जों बाहायनाय जायो दा बे बाहायनायाव जोङो मोननैसो बाथ्राखौ गोसो होनानै उनाव लाखिब्लानो बे टेन्सखौ जों गोरलैयैनो खालामनो हायो बे जाबाय जोंहा बाहागोआ ओरै थाखागोन गुबुन टेन्स फोरोंनायावबो आं बेखौ होखादों बेबायदिनो पार्सन बिनि उनाव सिंगुलार आरो प्लुरेल बिदि थागोन नैबेथिं फार्स्ट पार्सन सेकेन्ड पार्सन थार्ड पार्सन बेबायदि दा बेनि उनाव बेखौ सोलोंनायनि थाखाय नैबे जा फर्मुला बेखौ गोसोआव लाखि गोसो हो आं एग्जाम्पल होदों गिबियावनो जोंनो मा नांगोन प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स जानो गोनांब्ला जोंनो नांगोन साबजेक्ट बेनि उनाव प्लास बी भार्ब प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि जा बी भार्ब बे जाबाय मोननै हेव आरो एस नैबे हेव आरो नैबे एस मोननै बेनि उनाव प्लास जोङो भार्बखौ जों मायाव सोलायहैनांगोन प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव जा स्ट्रं भार्ब जोंहा भार्ब मोनगोन बे स्ट्रं भार्बखौ जोङो पास्ट पार्टिसिपलआव भार्बआव जों सोलायनांगोन पास्ट पार्टिसिपलआव भार्ब जेरैबायदि गो वेन्ट गान डु डिड डान थिग बेबायदिनो इट एट इटेन बे फर्मखौ जोङो सोलायहैनांगोन बेनि थाखायनो नैबे पास्ट पार्टिसिपल अफ भार्ब बेनि उनाव लास्टआव थादों मा अबजेक्ट राइज बेवहाय जास्ट नाउ दानाय I have eaten जोंहा फार्स्ट पार्सनाव I आरो have eaten दा फार्स्ट पार्सनाव I माने फार्स्ट पार्सन I have eaten rice नैबेयाव just now I have eaten rice just now आं दासो ओंखामखौ जाखांबाय दासो जाखांनाय खामानिखौ फोरमायनो थाखाय जोङो नैबे प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स दा जाखांबायखौ इंराजिजों बाहायो बेनि उनाव बांसानद्राय हिसाबै फार्स्ट पार्सननि बांसानद्राया जाबाय we जों मोनखादों बे जागोन मा we have eaten rice just now जों दासो ओंखामखौ जाखांबाय बेनि उनाव सेकेन्ड पार्सनाव you have eaten rice just now you have eaten rice just now नों दासो माने मा ओंखामखौ जाखांबाय आरो बांसानद्राया मा जागोन you have eaten rice just now नोंसोर ओंखामखौ दासो जाखांबाय नोंसोर ओंखामखौ दासो जाखांबाय दानाय थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बाराव नाय she आरो he नङाबा राम has eaten rice just now दा बे पार्टिकुलारलि हेजाब वा जयो दा थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बारनि
जा she, he, Ram, each. हिन्जावसाबा she, हौवासाबा he, Ram, noun, each. बेजोंल' खालि मा जगोन s दा बि भार्ब s perfect tense नि s दङ बे s then rise just s बि भार्बा जिरायनानै आरो बिसोरनि बांसान्द्राया जाहैबाय they have eaten rice just बिसोरो ओंखामखौ दासो जाखांबाय they have eaten rice just now बिसोरो ओंखामखौ दासो दानाय बेवहाय जोंहा बे सेन्टेन्स खिनिखौ आङो नोंसोरनो एग्जाम्पल हिसाबै होबाय दानाय बेवहाय जोङो सायाव लिरनाय दिन्थिनानै नैबे जोंहा नैबे आया बेयो साबजेक्ट नैबे साबजेक्ट आया साबजेक्ट जोंनो मा नांगौ प्लास बि भार्ब नांगौ एफ आरो एस जाय आइजों जाय जिरायो जाय जयो बेनिखायनो हेबा जाबाय बि भार्ब आरो इट जोंहा इटखौ आं मा खालामना लानो होदों पास्ट पार्टिसिपल अफ भार्ब होननानै पास्ट पार्टिसिपल खालामना लानो होदों बेनिखायनो नैबे पास्ट पार्टिसिपल फर्मआव इटनि पास्ट पार्टिसिपल जाबाय इटेन राइस जास्ट नाउ I have eaten rice just now आं दासो ओंखाम जादों दा बेखायनो नैबे इटआ जाबाय पास्ट पार्टिसिपल फर्म आरो अबजेक्टआ जाबाय राइस बे राइस जास्ट नाउ बेखिनिया अबजेक्ट नोङो जेरैखि माने ओंख्रिफोरखौ जरायलांबाय थानो हागोन जोंहा खालि बे फर्मआ थिगै थानांगोन बाखिबो बिदिनो you have eaten rice just now बेयावबो बे एखे माबायानो दङ subject verb दङ past participle of verb form दङ बेनि उनाव object दङ हरैबो माबायाव आइनि बांसान्द्राया we have eaten rice just now इउखौ जोङो माबायाव प्लुरेलाव मा बुङो नोंसोर बे इउ बानाना एखेयानो बे मा जायो नोंसोर जायो you have eaten rice just now दा बे फर्मा बेखिनियानो बेनि उनाव आङो नोंसोरखौ होमवर्क हिसाबै आं नोंसोरनो बेवहाय मोनथाम माने मा हरदों एग्जाम्पल हरदों बेखौ पारफेक्ट टेन्स खालामनो होमवर्क हिसाबै दा सान लेस सेट मा होयोब्ला बेवहाय मा आबुं खालामबा बे आबुं माने थार सेन्टेन्स बाथ्रा जागोन बेनि उनाव टु that train this just arrived that train this just arrived मा होयोबा बे आबुं बाथ्रा जागोन 3 we this just we just finished our dinner we just finished our dinner मा जागोन मा होनगोन बियो कारेक्ट दा बेनि उनाव आरोबाव आङो होमवर्क हिसाबै मोननैसो सेन्टेन्स नोंसोरनो बानायनो हरदों drink बे drinkखौ लानानै सेन्टेन्स बानायनो जायो होमवर्क हिसाबै नैबे drinkखौ लानानै बाथ्रा बानाय पारफेक्ट टेन्स बानाय प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स बानाय बे सेन्टेन्स बानाय बिनि उनाव drink आरो sing drink आरो sing बे मोननै सोदोबखौ लानानैबो नोंसोर बे बाथ्राखौ बानायनो सोलों जोबनायाव आं नोंसोरखौ खावलायनो लुबैयो जेन ओरैनो जोङो जनानै दाथा जेरै हागौ ओरै सोलोंनो थाखाय न'आव अभ्यास खालाम
गावबा गाव लिरनो सोलों जेसेबां लिरगोन एसेबांनो नोङो पारफेक्ट जानो हागोन जोङो लिरोबा रेडि जानो हायो जेब्ला आबुङै लिरो बे फरायनानै लिरफुंनो हायो अब्लानिया जों पारफेक्ट जानो हायो बेखायनो बे हुदाखौ नोंसोर फराय लाखि दिनै बे अलखदनि समाव जों क्लास जायाखै होननानै जुदि जोङो ओरैनो जों जुदि समफोरखौ हगारहरो अब्लानिया जों गावबा गावनो गोरोन्थि खालामना लानाय जागोन बेखायनो जोबनायाव आं दिनैनि थाखाय दिनै बे प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सखौ आंनि बे डिजिटेल क्लासाव नोंसोरखौ फोरोंनानै बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोबां आरो गुबुन क्लासाव